खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेयारि खौरां लानानै फिन आं नोंथांमोननि सेराव फैबावबाय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन सानफ्रोमबो फुंनि समाव गोदान खौरांखौ नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजोंनो नुनो हागोन बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर' फिसाफ्रा दासान्दि गेलेनाय बिथिङाव स्टेट नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि गेलेनाय बिथिङाव बर'फोरनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय गोबां गोग्गानाय लाबोगासिनो दङ फिन गुजरातआव जाबाय थानाय 36थि नेशनेल गेम्स अफ इन्डियायाव सासे बर' फिसाया उसु गेलेनायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों क'क्राझार हालादल गामिनि थागिबि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला उसु गेलेगिरि सानमा ब्रह्म बिथाङा गुजरातआव जाबाय थानाय 36थि नेशनेल गेम्स अफ इन्डियायाव सिलभार मेडेल देरहासारनो हादों आरो बर'फोरनि आरो ओनसोलनि गोग्गानायखौ लाबोनो हादों मख'नो गोनांदि 36थि नेशनेल गेम्स अफ इन्डियाया गुजरातनि गुबुन गुबुन ओनसोल जेरै आहमेदाबाद गांधीनगर सुरत वड'दरा राजक'ट आरो भावनगराव थांनाय 29 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेन्दों आरो फैगौ 12 अक्ट'बरसिम थागोन बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव मैदेरनि उदखारजों फ्राय सानफ्रोमबो खहा जाबाय थानायनि खौरां मोनबाय थानाय जायो बबेबा ओनसोलाव मैदेर फालोआ फैनानै सुबुंफोरनि धोन सम्पतिखौ खहा खालामलाङो आरो बबेबा ओनसोलाव सुबुंनि जिउखौ खहा खालामो बाक्सानि नबस्ति खैरानि गणेशगुरि गामियाव फिन मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा थैनाय सुबुंनि मुङा धनेश्वर बर' होननानै मिथिनो मोननाय जादों ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानांनाय धनेश्वर बर'आ जोबोद दुखुथिया नखरनिमोन आरो हाजिरा बायदि खामानि मावनानैसो नखरखौ सालायोमोन बिथांनि नखराव दा बिसिजों लोगोसे सानै उन्दै उन्दै गथ'साफोर दङ सासे 5 बोसोरनि आरो सासेया खालि 2 सप्ताल' जानाय उन्दै गथ'सा बेनिखायनो बिथांनि नखरखौ नायनो थाखाय रावबो गैला जाहाथे सोरखारा बिथांनि नखरखौ नायो बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरखारनिसिम खावलायहरदों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिउ खोमानांनाय धनेश्वर बर'आ 3 सुबुंफोरखौ लोगोआव लाफानानै न'नि बारियाव हाबफैनाय मैदेरखौसो होनो थांदोंमोन बेयावनो मैदेरा धनेश्वर बर'खौ साबखांनानै लानानै थांदों आरो बुथारहैदों गुबुन 3आबो खुनुरुखुमैसो खारनानै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों बेराफारसेथिं थांनाय दान मोननै मोनथामनिफ्रायनो मैदेरनि फालोआ ओनसोलाव सुबुंफोरखौ हाराहास्ति खालामबोनायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा खुद्रिखांदों आरो बुंथिदों दि थांनाय दान मोननै मोनथामनिफ्रायनो मैदेरा सुबुंफोरखौ हाराहास्ति खालामबाय थादों जायनि थाखाय रायजो राजाफ्रा गोजोरै उन्दुनो आरो जानो लोंनो हायै बायदि जानानै फैदों होननानै फोरमायथिदों लोगोसे बुंथिबावदों दि मैदेर बुथारोब्ला मानसिया जोबथेसालियाव थांनो गोनां जायो नाथाय मैदेरा मानसिखौ बुथारगासिनो दं बेयाव नखरखौ सालायनो थाखाय फैसा एबा मदद होग्रा रावबो गैया होननानै खुद्रिदों आरो हाग्रा बिफानखौ गोख्रों रावजों सोंखारिदों दि गोबां खेब हाग्रा बिफानखौबो राहा लानो थाखाय खावलायबोबाय थानाय जादोंमोन हाग्रा बिफानाबो मावनानै होनो खोथाल' होयो नाथाय दिनैसिमबो जेबो खालामनानै होआखै आरो जेबो मदद मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोसावनाय दासान्दि गगा मोनबाय थानायखाय नोंथांमोननो नांगौ बायदि खौरांखौ फोसावनो हायाखै बेनि अनगायैबो नोंथांमोननो आं मोनसे मिथिहोबावनो लुबैदों दि आंनि गोदान चेनेलाव आङो भिडिअ एंगारदों जाय बिथांमोनहा ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो बिथांमोनहा डिसक्रिप्शनाव होनाय लिंकआव थांनानै नायहैनो हागोन नङाबा थोंजोङै सिबिरानि ब्रह्म ब्लग मुंजों नागिरनानैबो नायहैनो हागोन हाग्रा बिफाननि मावफारियाफोरानो मासे मोसाखौ गावथारनो गोनां जादों सुबुंफोर थानाय ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो सुबुंफोरखौ हाराहास्ति खालामनायजों लोगोसे 9 सुबुंफोरखौ बुथारनायनि थाखाय हाग्रा बिफाननि मावफारियाफोरानो मोसाखौ गावथारनो गोनां जादों बिहारनि सोनाब चम्पारन जिल्लायाव थानाय वाल्मीकि टाइगार रिजार्भआव 9 सुबुंफोरखौ बुथारग्रा मोसाखौ गोबां नाजानायनि उनाव दा गावथारनो हाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला मोसाया बिहारनिनो बागाही पन्चायतनि 36 बोसोर बैसोनि सन्जय माहातोजों लोगोसे माखासे सुबुंफोर आरो उन्दै उन्दै गथ'साफोर गासै 9 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन आरो सुबुंफोर थाग्रा ओनसोलनिफ्राय थांफिनाखैमोन जायनि जाहोनाव हाग्रा बिफाननिफ्रायनो मोसाखौ गावथारनो थाखाय बिथोन होदोंमोन बे लेखायै हाग्रा बिफाननिफ्राय मोनसे हानजा दानानै मैदेराव गाखोनानै हाग्रायाव मोसाखौ नागिरहैदोंमोन आरो गोबां नाजानायनि गेजेरजों दा मोसाखौ गावथारनो हाबाय सम सम फरायसाफोरा दैयाव दुगैनो थांनानै गबनानै जिउ खोमानांनाय जाथायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोनबोबाय थानाय जादों दा फिन बाक्सानि मसलपुराव सासे उन्दै फरायसाया दैयाव दुगैनो थांनानै जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानांनाय फरायसानि मुङा देरहासात सोरगियारि 7 थाखोआव फरायोमोन बिथाङा आरो गुबैयै सिमला बेटबारिनि थागिबिमोन नाथाय मसलपुरनि आमबारियावनो थाखायोमोन होननानै फोरमायथिबावनाय बायदिब्ला देरहासात सोरगियारि आरो गुबुन सासे लोगो जयैनो बाक्सानि मसलपुरनि सिरिजबारि सुइसगेटआव दुगैनो थांदोंमोन बेयावनो देरहासात सोरगियारिया दैयाव गबनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासे लोगोआ खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों
रासियानि मिसाइल एटेकजों फिन इउक्रेनाव 13 सुबुंनि जिउ खहा आरो 88 सुबुंनि जोखोम जानायनि मादाव 10 उन्दै गथ'साफोरबो दंमोन। रिपर्टनि बायदिब्ला रासियानि एयारक्राफ्टआ इउक्रेननि जापरिझिया सिटियाव गासै 12टा मिसाइलजों एटेक खालामदों, जायजों 5 रेसिडेन्सियेल बिल्डिं, जेराव गंसे 9 थाला थानाय बिल्डिंबो दंमोन आरो गोबां बिल्डिंफोरानो थेर-बेथेर जाजोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला इउक्रेन हादोरनि जापरिझिया सिटियाव रासियाया थांनाय सानथामावनो खननैयै गाग्लोबदों। बेनि सिगांबो रासियानि गाग्लोबनायजों 19 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादोंमोन। सुबुंफोर थाग्रा बिल्डिं आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ थांखिनानै रासियाया बेबायदि मिसाइलजों गाग्लोबबाय थानायखौ इउक्रेननि प्रेसिडेन्ट जेलेन्स्की बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव मोनानि समाव अननाय गैयालासे गाग्लोबबाय थानो थाखाय जाय बिथोन होदों आरो जाय बे गाग्लोबबाय थानायखौ मावदों बिथांमोनहा आयेन आरो सुबुंफोरनो फिननाय होनो नांगोन होननानै बुंथि बिथाङा। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा श'रुम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों। फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ। नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन। लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन। फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन। नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं। बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ। जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन, जेरै टिभि, साइकेल, कुकार, मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन। जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन। फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन। बेनि अनगायैबो मानिपुरनि हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय आरोबाव 3,000 रांनि बट कम्पानिनि इयारफन अफार होबावदों। बे अफारा 15 अक्ट'बरसिमल' थागोन। नोंथाङाबो थाबैनो बेफोर खाबुखौ लानो हागोन। चिरां जिल्ला बिजनि खामारगुरिनि दानसोरां बर' बिथाङाबो गावनि सिमांनि मटर साइकेलखौ बायनायाव 2 हेलमेटजों लोगोसे बेसेन नाङालासे साइकेलबो मोननो हाबाय। मानास हन्डा श'रुमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्टा दिगाव। नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।